Hello logoper, खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायफिनलायबाय लोगोफोर गुजुनानो माथ्राबाय माबा जादों आरो ओमफ्राय दिनै 18 डिसेम्बर मा आङोथ' बारा बुंनो रोंला नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोंनि गामिनि गाहाय दौरिया बिबुंथि लांगोन आरो दिनै सोरनि मा सान बेखौ नोंथांमोननो देखायगोन आङो नोंथांमोना नायलांबानो जाबाय बिदिब्ला नायलांदो लोगोफोर गासैबो बाथौ सिबियारि रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय खुलुमनाय बावहरग्रोनाय जाबाय सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन दिनै डिसेम्बर दाननि 18 अक्ट' बे डिसेम्बर दाननि 18 अक्ट'आ जोंनि बर' फिसाफोरनि थाखाय मोनसे गोमाजानायनि सान आरो दुखुनांथाव सान थिग बिब्दिनो जोंनि थारायबारि गामिनियाबो दुखुनांथाव सान होननानै जों सानना लादों मानोना जोंनि बे डिसेम्बर दाननि 18 अक्ट' खालाराव जोङो बोसोरफ्रामबो जोंनि बे थारायबारि गामिनि नैबे हरखाब नार्जारी बिजाब बाख्रिनि लांगोनायाव जोङो दुखु फोरमायनानै जोङो आरज गाबनाय जायो जाहोना जाहैबाय नैबे थारायबारि गामियाव जोनोम जानाय जोंहा बीर जोहोलाव बिथां जे हरखाब नार्जारिया 1998 मायथाइनि डिसेम्बर दाननि दिनैनि सानाव अक्ट'आव एबा 18 अक्ट'आव जोंहा मोनसे बम बेरनाय जाब्रबथायाव हरखाबै जिउ नागारलांदोंमोन लोगोसेनो दिनैनि बे गोथार सानावनो जोङो बे हरखाब नार्जारिया जि थांखि लानानै जि हानजायाव बेरायनानै खामानि मावलांदोंमोन थिग बे हानजायावनो थाफानानै बे एखे थांखिजोंनो आवगायलांनानै रुंसारि जालांनाय बे मुंख्लं भद्रेश्वर बर'खौबो जोङो दिनैनि सानावनो जोङो बिथांनि सेरावबो जोङो दिनै दुखु फोरमायनानै बिबार बावनाय जायो सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन जों बे मुंख्लं हरखाब नार्जारी आरो मुंख्लं भद्रेश्वर बर' बे सानै सुबुंखौ जों खोमानानै लानांनायनिफ्राय जोंहा गामियाव जोबोद खहा जानानै फैदों बुंनो थाङोब्ला गामि जौगानायाव जोंनि थारायबारि गामिखौ जौगानो होननानै गोबां हाबाफारि मावलांनायाव थुलुंगा होलांनाय बे मुंख्लं हरखाब नार्जारी आरो मुंख्लं भद्रेश्वर बर' बिथां सानैयानो गिबि बाहागो लानानै खामानि मावलांग्रामोन दिनै बिथांमोना उन्दै समनिफ्रायनो एबा हाइ स्कुलाव फरायनाय समनिफ्रायनो जेन जोंनि गामिखौ जौगाहोलांनो नारा नाथा नाजालांबाय थादोंमोन आरो गोबां हाबाफारि लानानै गामिनि जौगाफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै गामिनि जौगानायनि थाखाय गामिखौ साबना हाबना खालामनानै लाखिनो थाखाय बिथांमोना गोबां खामानि मावलांदोंमोन बुंनो थाङोब्ला उन्दै समनि मोनसे खोथाखौ आं बुंनो सानो जों होनब्ला हाइ स्कुलाव फरायबाय थादोंमोन बिथांमोना हाइ स्कुलाव फरायबाय थादोंमोन बे समाव जेन जोंनि गामियाव
लाइब्रेरि एबा बिजाब बाख्रि एबा संग' न' होननाय गैयामोन। बे गामिनि सेंग्राफोरखौ खौसे लाखिनानै आरो जौगानाय बिथांखियाव हाबाफारि मावलांनो होननानै बिथां सानैया सानग्रोदोंमोन आरो सानग्रोनानै जेन संग' एबा लाइब्रेरि न' नांगौ होननानै बिथांमोना सानदोंमोन। सानजेननानै जेन रायजोफोरजों सावरायनानै सेंग्राफोरजों सावरायलायनानै जेन न' गंसे लुनायनि जेन बिथांमोना मोनसे थांखि लादोंमोन। बे थांखिनो जेन जोङो फरेस्ट बिफाननि हाग्राबारिनिफ्राय हर खोमसिबाबो जोङो थोरि हाग्रा हाखमानानै जोङो लाबोना जमा खालामनानै न' लुदोंमोन आरो बेनि न'खौ बेरा होनो कारनै जोङो जेन मारायगामि पुथिमारि सेराव थांलायनानै जोङो खासि हाग्रा दानना लाबोनानै जोङो बे न'खौ जों बेराखौ दुमनानै संग' न' एबा लाइब्रेरि न'खौ लुनानै लादोंमोन। बे समाव जोंनि लाइब्रेरि आरो संग' न'आ थोरिनिसोमोन आरो बेराया बे खासि हाग्रानि जिगाबनि बेरामोन। दा जोंहा जेन गोबां बर' बिग्रायारिफ्रा गावनि हारिखौ जौगाहोनो आरो लोगोसे सोबख'नाय इनाय अनागारिनिफ्राय जेन उदां जानानै गावनि हारिखौ मोनसे गोजौ फारसे दैखांलायनायनि थांखि लानानै नखर हादर नांगौ होननानै सोमावसारदोंमोन। बे सोमावसारनाय समावनो जोंहा गिबियाव जेन एबसुनि भलेन्टार्स फर्सआव बिथां हरखाब नार्जारि आरो बिथां भद्रेश्वर बर'मोनहा बाहागो लानानै खामानि मावलांदोंमोन। आरो जेब्ला जेन बे भलेन्टार्स फर्सआ सुक्ति खालामनानै सारेन्डार जायो, बेनि उनावबो बिथां सानैया सारेन्डार जायालासिनो थानानै गुबुनै जेन बड'लेण्ड लिबारेशन टाइगार BLT होननाय मोनसे गोदान थिउरिया हानजा जोनोम जाहोदोंमोन। आरो बे थिउरिया हानजायाव मानाव गेदेर हरखाब नार्जारिया सेक्रेटारिनि बिबान लानानै बे हानजाखौ दैदेनलांदोंमन। आरो बिब्दिनो भद्रेश्वर बर'आबो बे खामानियाव बे हानजायावनो लोब्बा थानानै एरियार कामान्डार हिसाबै बिथाङा खामानि मावदोंमोन। बे खामानि मावनानै मावै उनाव जेब्ला बिथांमोननि खामानि मावनाया जाफुंसाराखैमोन, अब्ला गावसोरनो बे मुंख्लं हरखाब नार्जारिया गावनो मोनसे गिदिर खामानियाव थांनानै जेन मोनसे जाब्रबथायाव जिउ नागारनाङो। लोगोसेनो मुंख्लं भद्रेश्वर बर'खौ जेन 1996 मायथाइयावनो गावसोरनि फोथाय खेबस' लोगोफोरा फानदायनानै जिउ फोजोबदोंमोन। बे समनिफ्रायनो जोंनि बे गामिनि मावथि आरो गामि जौगाखांनो दावगाहोनो नाजानाय बे सानै सुबुङा अबथिरा जिउ नागारलांनो गोनां जादोंमोन। जायनि जाहोनाव जोंहा गोबां खहा जानानै थालांदोंमोन। मानोना जेन मावथि सांग्रां सानैयानो जेन हरखाबै जिउ नागारलांनायाव जोंहा बिबान लानानै मावनाय आरो
गामिखौ दैदेननाय जोंहा मावथिफोर गैया जानानै फैदोंमोन। बे जायनि जाहोनाव जोङो गोबां बोसोर जौगानो हायाखैमोन, गोग्लैसोनानै थादोंमोन। उनावहाय जेब्ला जोंहा बड'लेण्ड टाइगार्स फर्सआ गोरोबथायाव फैयो आरो गोरोबथायाव फैनानै बिटिसि सुक्ति खालामो। बे बिटिसि सुक्ति खालामनायनि उनाव जोंहा जेब्ला जे मानव गेदेर पबित्र कुमार बर'आ MCLA जानानै फैयो, बे MCLA जानानै फैनायनि समाव बिथाङा अनसुंथाइ होनानै नैबे दिनै जों दा जाय लांगोनायाव जोङो दिनै मुंख्लं हरखाब नार्जारि आरो मुंख्लं भद्रेश्वर बर'नि जे बोसोरसालिया दाहा गारनाय सान फालिदों, बे बोसोरसालिया दाहा गारनाय सान फालिनाय बे न'खौ जोङो थोरिखौ नागारनानै नैबे थिंनि आरो पाक्कानि जों बेरा होनानै लुना लानो हादों। बे समनिफ्रायनो रायजो राजाफ्रा मोनसे थिरांथा लानायसै जे बे नैबे न'आ जिहेतु जोंहा बुंनो थाङोब्ला मुंख्लं हरखाब नार्जारि आरो मुंख्लं भद्रेश्वर बर'नि नाजानायावसो जोंहा मोनफुंनो हादों होननानै जोङो रायजो राजाफ्रा फोथायनाय लाबोदों। आरो बे फोथायनानैनो बे बिजाब बाख्रिनि मुंखौ जोङो मुंख्लं हरखाब नार्जारि आरो मुंख्लं भद्रेश्वर बर' बिजाब थाराइबारि बिजाब बाख्रि होननानै मुं दोननाय जादों। आरो बे समनिफ्रायनो बिथांमोननि जेन बिथांमोननि जिउमाखौ गोसोखांनो थाखाय आरो बिथांमोननि मावनाय दांनायफोरखौ जोङो गोसोखांनो थाखाय आरो सन्मान होनो थाखाय जोङो जेन सानफ्रामबो जेन डिसेम्बर दाननि 18 अक्ट' थारिखआव जोङो बिथांमोननि नामै बोसोरारि दाहा खुंनायनि थिरांथा लादों। आरो बे दाहा खुंनाय समाव जोङो आर'ज हानजा लानानै जोङो बिथांमोननि जिउमानि फोन मोननायनि थाखाय आरो बिथांमोननि जिउमाखौ सोरगो रायजोआव आफा इसोर बोराइ बाथौआ आलो गोजोनै थानो जायगा होनायनि थाखाय जोङो आर'ज गाबनायनि थांखि लानानै जों खामानि मावबोगासिनो दङमोन। जेन दिनैबो जोंहा 2024 मायथाइनि डिसेम्बर दाननि 18 अक्ट' बे 2024 मायथाइनि डिसेम्बर दाननि दिनैनि बे 18 अक्ट' थारिखआव जोङो नैबे लाइब्रेरि कमिटिया आरो जोंनि गामि सामलाय आफादा जोङो दिनै जोंनो बे मुंख्लं हरखाब नार्जारि आरो मुंख्लं भद्रेश्वर बर' बे सानै बिर जोहोलावनि मावनाय दांनायफोरखौ सन्मान होनो कारनै आरो बे सानै बिर जोहोलावनि जिउमाया सोरगो रायजोआव जाहाथे आलो गोजोनै थानो जायगा मोनो आरो बिथांमोननि बे थांना थानाय समाव जालांनाय बे थांना थानाय समाव गोरोन्थियावनो मावफ्लांनाय दाय दोफोदफोरखौ निमाहा होनायनि थाखाय आरो निमाहा होनानै सोरगो रायजोआव आलो गोजोनै थानो जायगा होफिननायनि थाखाय जोङो आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबहरदों। मानोना आफा इसोर आनान गसाइ बोराइ बाथौआनो गासैबो मुलुगाव थानाय जिब जिबि दंफां लाइफांफोरखौ सोरजिहरदों, दैदेनदों, फेदेरदों, फोलावदों आरो फोथैदों। आरो बिथाङानो दाय दोफोदनि निमाहागिरि आरो बिथाङा दाय दोफोदखौ निमाहा होआब्ला रावबो जिब जिबियानो निमाहा मोननो हाया आरो रावबो जिब जिबियानो फोन मोननो हाया। थिग बिब्दिनो जेन बिथां बिर जोहोलाव सानैया जेन थांना थानाय समाव जा दाय दोफोद गेना गोरोन्थि मावलांदों बेफोरखौ जाहाथे आफा इसोर आनान गसाइ बोराइ बाथौआ जेन निमाहा होयो आरो निमाहा होनानै
बिथांनि जिउमाखो जाहाथे सोरगोफुरियाव आलो गोजोनै थानो थाखाय जायगा होफिनो बेनि थाखायनो जोङो दिनै बोसोरारि दाहा गारनाय फोरबो खुंनानै जोङो दिनै आरज गाबनाय जादों। बेखिनियावनो आं रायजो राजानिसिम मोनसे खोथाखौ बुंनानै निमाहा बिनो सानो जेन मुंख्लं भद्रेश्वर बर'आ हरखाब नार्जारिनि 2 बोसोरनि आगोलावनो थैदोंमोन आरो बिथांनि अक्ट'आबो गुबुनमोन। थेवबो जोङो जा बिथांनि बोसोरारि दाहा गारनायखौ दिनै मानो फालिखो होननानै रायजो राजाफ्रा सोंथि सोंनो हागौ। जों बिनि थाखाय निमाहा बिदों। मानोना जोङो समनि आंखालाव आरो रांखावरिनि आंखालाव जोङो बिथांमोननि जे बे बोसोरारि दाहा गारनायखौ जोङो जुदायै फालिनो हायाखिसै। मानोना जोंनि साननाय जिहेतु मुंख्लं हरखाब नार्जारि आरो मुंख्लं भद्रेश्वर बर' बिसोर सानैबो मोनसे थांखिखौ लानानैनो जेन मोनसे हानजायावनो खामानि मावलांनानै जेन अबथिरा जिउ नागारलांबाय। थिग बे हिसाबैनो जेन मोनसे थांखिखौ लानानैनो मोनसे हानजायावनो जिराय थानानै बिथांमोना खामानि मावलाङो जेब्ला बिथांमोननि बे दाहा गारनाय फोरबोखौबो जोङो मोनसे तारिखआवनो बे मोनसे अक्ट'आवनो जोङो फालिनाय जाथों होननानै जोंनि गामिनि रायजो राजाफोरा थिरांथा लादों। बेबायदियैनो बे लेखायैनो जोङो दिनै जेन मुंख्लं हरखाब नार्जारिनि जिउ नागारलांनाय बोसोरारि सानावनो जोङो बिथां मुंख्लं भद्रेश्वर बर'खौबो गोसोखांनानै जोङो बिथांनि बोसोरारि बे दाहा गारनाय सानखौ जोङो फालिदों। रायजोफोर जोङो बे बिथां बिर जोहोलाव सानै मुंख्लं हरखाब नार्जारि आरो मुंख्लं भद्रेश्वर बर' बिथांमोन सानैखौ खोमाना लानांनानै जोंहा गामियाव जोबोद खहा जादों। थांनानै थानायमोनब्ला कि जाने जोंहा आरोबाव दावगाबावनो हागौमोन आरो इयुन जोलैफोरा मोजां लामाथिं आगान सुरलांनानै गोबां मोजां खामानियाव बाहागो लानो हागौमोन। जोङो बेखौनो दुखु फोरमायो जोंनि बे सानै जोहोलावा हरखाबै जिउ नागारलांनायनि थाखाय जोङो गामियाव दावगानाया जोबोद लेहेमै आवगायलांदों। जानो जाथों जोङो आसा फारियो जिहेतु बिथांमोना जोंनो थांना थानायाव गासैखौबो मावजोबना होलांनो हायाखिसै। थेवबो दाबो बिथांमोना सोरगोफुरियाव थानानै सोरगो रायजोआव थानानै जोंखौ आशीर्बाद हरबाय थाथों आरो जोंखौ फोरोंहरबाय थाथों जेन गामिखौ मोजाङै मोजां दैदेनलांनो हानायनि आरो गामिखौ गोजौ फारसे जौगालांहोनो हानायनि जोंनो आशीर्बाद हरबाय थाथों। जों बेखौनो दिनै बे बिर जोहोलाव सानैनि खाथियाव आरज गाबदों आरो आफा इसोरनि सेरावबो जों आरज गाबदों। सिबिजाथाव रायजोफोर दिनैनि बे 18 अक्ट' तारिखआव जोङो दुखुनांथाव बे बिर जोहोलाव सानैनि जोङो बोसोरारि दाहा गारनाय फोरबोनि ओंथिखौ आङो रोंबाबा एसे बेखिनिखौनो बुंनानै आंनि दिनैनि बे दाहा गारनाय फोरबोनि सायाव बुंस्लिबनाय बे हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय। खुलुमबाय। दहाय आफा बोराइ बाथौ। जोंनि बाथौ थानसालिनि लाइब्रेरियाव जादों आरो गोथै साननि मा फालिनाया नोंथांमोना नायलांबानो जाबाय।
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
Kan nggak kembali.